आयु बाला मायाव मोनफैखो थाय आङो माथो ओरैबो नायो ओरैबो फैसा ओरैबो नायो ओरैबो फैसा गोजाथार हाय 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 जिउखौनो दासो मोननाय बायदि मोनफिनबाय आङो आयै आयै फैसानि खटखटियाव गाखोनायनो आयै आयै फैसानियाव आयै इसिबां गोरिब जिब सहायगासिनोमोन आङो गोरिब न'खराव जोनोम जानायनिफ्राय आयै फैसा फैसा हाय बे फैसाजों आं आयै लिपस्टिक बायगोन आइलाइनार बायगोन बेरायनो थांगोन थाइलेण्डआव बेरायनो थांगोन भियेटनाम थांगोन आयै मोजां मोजां सेंग्राफोर नायनानै फैगोन आङो आयै आयै आंनि जिउ फैसाया बिफाङाव आयु जा बिबार बारनाय बायदि फैसा बारदों आयै हाय फैसानि फैसा फैसानि बिबां दुं टाका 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 दुं टां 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 आयै इसिबां मोजांनो फैसा हाय आइलाइनारखौनो लायगोरथारसै आङो आइलाइनारानो जोबनानै दंमोन आंना बे फाग्लि गलापसिया मा फैसा फैसा जालागासिनो उन्दुनायफ्रावनो मा खोमा खाथियाव गुदुं बारलांदों आयै फाग्लिया सिमांसो नुबाय खोमा थावसो बारनांसिगोन दुं टाका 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 दुं टां दुं टाका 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 दुं टां आयै फैसाहाय फैसा इन्डियान रुपिस नंबावा डलारसोबाव आमेरिकान डलारसोबाव जाबाय फाग्लिया बेखौ सोबानोसै आं सिमां नुनायाव रोनावबाय थानायखौ सोबाबासो जायोनो आव हेइ मा सोबालाबायखो आंखौ मा सोबालाबायनोसो होनदोंहाय नोङो फाग्लि खर गाज्रि अबेयाव फैसा सिमां नुखो नोङो आयौ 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 दहायनिफ्राय बुदुं बादां जोमाखागासिनो खोमा खाथियाव खोनासंनो हालाय लांला आङो सिमांसोमोन बियो थैखाबायहाय आयौ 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 जा फैसा मोनदों माने आङो आयौ फैसा दंफांबो मोनबावदोंमोन आयौ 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 फाग्लि नों सिमां मोगथाङा थाल मोनखाया जाहैबाय आयौहाय बोरै थाल मोननो दे आयौ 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 जि फैसा जा फैसा ओंखारदोंमोन आयौ आयौ फैसा दंफांबो दंबावोसोमोन आयै खानानै लाबोनो हानायमोनब्ला सिमांनिफ्राय मालदार जाखागौमोन आं बिलियनारि जाखागौमोन आङो आयै सयथिबो आयौ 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 सिमाङावनो जा बोरैबा माबाखादों आं आयौ जि सिमां नुफ्लांबावबाय सिमां सिङावनो आयौ आयौ फाग्लि नों सिमां सिङाव सिमां नुबावो खल्था गैयै औहाय मा नुयो आंहा सिमां सिङावनो जि सानखादोंमोन जा बेरायनाय माबा माबि बायनो होननानै है फाग्लि आं लाबोनो हागौमोन खोमाहाय नों फोजालाबायनानै सोबालाबायनानै सेस आंना सिमाङासो बायजोब्बाय एफा मोजां सिमां नुदोंमोन आङो दाबा उन्दुफिनबा नुगोन ना नुला है बाजारै उन्दुहोदोहाय मा गाबोन फुङाव थाब सिखारनांगौ जोंहा ओरैनो मर्निं क्लास माबा दङ नै जायाफ्रा मा लाबाय थानो नागिरोथाय बे लुदुंनि माबाबो बाबायसो आङो लुदुंनि बर' थिबाव खर'खौ बालनि फाग्लिना रुमा मोजां माथोहाय वाइफाइबो दङ सिमांबो मोजां नुयो जानाय नंलाहाय आइडिया खालामनानै बिसिनावनो थाफैनांसिगोनहाय बेजों बुरखायनानै बेखौ आंखौ निमाहा होदो नै राजा आंखौ निमाहा होदो आं बावनानै फैदोंना नोंनि न'टसखौ लिरनानै लाबाङो मा बुंदों नों हो मा बुंदों हाथरखि बावनानै फैदों मानो बावनो मोननांगौ नों आंनि न'टसखौ लिरनो नों बावनायनि थाखायनो आं बेसे रायजादों क्लासाव दिनै मिथिदों नोङो मानो बावनो मोननांगौ नोङो आरो आं बिदि बावनायखौ निमाहा होआ दे ओहो आं निमाहा होआ नोंनि थाखायनो इन्साल होजादों आं दिनै क्लासाव गोगोमनो औलै राजा बिनि थाखायनो गोगोम इन्साल होजादों नोङो माथो मोखां नायखो होदोब्रा होदो है जुजाया राजा नोंसोर होआबा होनोसैलै आं नेबाय थानायालाय बिदिखौ है नै लादोंबो नोङो बिगुर हाथरखि आहासो होनदोंनो हमवर्कखौबा लिरनानै लाबा नोंनि हाथाइखौ जोखाजोबथारनो आं दिनै मा हाथाइखौल' जोखानोलै एखेबारे ससमाखौ सिफायजोबनानै हो बेनिखौ औलै औ होखा बेखौ बारा जाबाय बे हाथरखिया थफारखायनो गावखौ बांद्राय बायदि मोनो नामा बियो बांद्राय गोरोंखायनो बिसोर हाथरखिखौ बेंनानै बुगासिनो आयै मा खामानि मावनाय जादोंहाय बिसोरनालाय
मबाइलखौ दिहुननानै रेकर्ड खालामखोमा आंखौ रेकर्डखौ दसेनि दिनै खालामखांबायमोन आङो थांनानै र' बेखौ दुदुमै मेमनो खिन्थानानै आरामनो बिसोरखौ एक्सपेल जाजोबगोन आं स्कुलनिफ्रायनो बबेनि इसिबां दुस्थ' गुन्दागिरि खालामग्रा बिसोर स्कुलाव दिनैनि गाहाय रादाबावनो दङ सासे बयफ्रेन्डनि सैमाया बिनि गार्लफ्रेन्डखौ अरदोंमोन आरो अरखांनायनि उनाव बिनि सैमानि जेसेबांनिखि आखु दङ बेयो गार्लफ्रेन्डनाव फैदोंमोन आरो गार्लफ्रेन्डनि जेसेबांनिखि आखु दंमोन बेयो सैमानाव थांदोंमोन बेनिखायनो दायो गार्लफ्रेन्डआ नांलायनायखौ बन्द' खालामबाय आरो जोबोद लया जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों आरो सुलुंनिफ्राय मिथिनाय मोननाय बायदिब्ला दायो गासैबो सुबुंफोरानो गावनि गार्लफ्रेन्डखौ बे सैमानि खाथियाव लानानै थांगासिनो दं होननानै मिथिनाय मोननाय जादों गोसुगाय बेरे फुंजानि मा निउस नुखोहाय हाय मा आंथिं नालाबायखोहाय आं जा सानदों नोंबो बेखौनो सानगासिनो ना नोम्फा नों दा सानखा निउस नायनानै आंखौ सैमाजों नोंसिनि न'नि सैमाजों अरजा होनो होननानै देना बेबि सना जिरख'नाय नोंखौ एसे अरजा होनायनो नोंना रागाया बिराद बाराथारना एसे खम जायो खोमा सै आरो लयेलाथियाबो एसे खम ना नोंना एसे लयालफोर मोनबाय बायो नामा अरजाखांनायनि उनाव गोसुगायना जायाफ्रामा देना बेबि देना खनसेल' देना नोम्फा नों हाय मा आखल बे हो आयै नों बेयाव मानो फैदों बेयावलाय औ नों मा फैदों नों रुमाव नों मा फैदों बाप मा मावगासिनोहाय मा मावगासिनो बिजनेस मावनो होनो एक्सट्रा रुम थालायनांगौ होननानै एक्सट्रा रुम थाफैदों नोङो टाउनाव थाफैनाय उनाव बिदिसो नुफैदों नोङो बा आरो ओइ हिन्जाव नोंबो नोंखौथ' आं दाखालिनो वार्निं होखादोंमोन आं फिसालानिफ्राय गोजानाव था होननानै आयै नों बिटिखौ जेबो होनाबाबो जागोन नामा बा बिमाखौ फोरोंनो फैदों बेयाव बिमाखौ फोरोंनो फैदों देरनायखाय रोंखाजोब्बाय नामा दासा देरनायखाय रोंखाजोब्बाय आयै नोंथ' मिथिखागौ ना जों बिउटिजों आंजों मोजां मोनलायो होननानै दोन बे नोंनि लजिकआ आं बेखौ बेफोरबायदि गोरिबनि फिसाखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया आङो मिथिबाय आरो न'आव दा लानानै फैखा आरो नुबाय दा आखलानो गैखाया सासे हौवाजों बेफोरबायदि रुमाव हाबसोनानै थाफैनाय नंमारगौसो ना सान्दाया बिगुर गैया गलाम फिसाया आखल गैया होननाया बिउटि नों रुमनिफ्राय ओंखारलांथ'दो नामा ओइ हिन्जाव आंनि फिसालाजों थाफैलायनो हानाय मा मुहिनि होदों नों मैदेर मुहिनि होदों नामा हो बबेनिफ्राय लाबोनानै होदों हो एसे फुंजानो खेस होनबोलायबाय आरो रागासो सानसे खामानि मावनांगौसो गबाय नोङो नङाबा गारनायाव गैयामोन आंखौ गावनि फिसालाखौबा सामलायनाया आंखौसो सामलायफैदों आयौ जानाय नंलाहाय बे सिख्लाखौ माबा मोनसे खालामथारनांसिगोन नङाबा आंना गासिबो प्लेनिंआनो सेस जाजोबगोन मा फाव नोंसिना मा फाव मा जागायजेनहांदों नोंसोरो एसे लेखा मोजां फरायनो रोंनायनि मानायनि मबाइल लाबोनो होदों जोङो हाइ स्कुलावनो दानिफ्रायनो ओमफ्राय बेखौ नोंसोरो मोजाङाव बाहाया गारा भिडिअ खेबखुमालायनाय मानायावसो बाहायदों ना दुदुमि मेम बिसोर नुवाखै हाथरखिखौ माबायदि बुदों बिदि बुनायाथ' एक्सेप्ट खालामजाथाव नङाना खालामजायो आं जेबो मोनथिया आरो भिडिअआ दानो डिलिट खालामनांगौ नोङो मिथिबायना सना दानो डिलिट खालामनांगौ नोङो भिडिअखौ नङाबा लासैनो भिडिअआ मालाबाफोर लिक जाबाय बायोबा स्कुलनि रेपुटेसना जोंना बिराद गाज्रि जाहैगोन बुजिदोंना आं मा होनगासिनो आरो बेयो जोंनि स्कुलनि अनार आरो प्रिन्सिपाल सारनिसिम मोनहैनाङा बे भिडिअआ मालाबाबो बे मेटारखौ बेयावनो क्लस खालामनानै दोननांगौ नोंसोर सानैया मिथिबायना सनामुं बिनिया सनामुं है नोंनिया सनामुं ना बा माब्लानिफ्राय एडमिसन लानायब्रा नोङो नुवाखैमोन माथो सिरिखा नोङो नोंफोरबायदि मानसिजों आं रायलाया आरो आं नोंसोर सानैखौबो बुजायो मोजाङै मोजां माबा खालाम सल्भ खालामनानै ला प्रब्लेमफोरखौ आरो दा थांनानै आं गैयाव नांलाहैफिनाङा नोंसोरो मिथिबाय आरो सना नोंहाबो माने रेकर्ड खालामनांगौ एसे एनै नांलायनायालाय लोगोफोरनियावनो जाखायोना बेखौलाय माने रेकर्ड खालामखुमालायनांगौ जाखो
बिसोरबा मानि थाखाय नांलायदों? सना, नोंबो सासे इसिबां ब्रिलियेन्ट स्टुडेन्ट जानानै बिसोरखौनो साननो हायासै नामा? जे भिडिअफ्रा भाइरेल जायोबा स्कुलनि रेपुटेसना गाज्रि जागोन होननानै। स्कुलनि मोजां रेपुटेसन खालामनो थाखायसो फरायनांगौ नोंसोरो। बिनि थाखायसो मबाइल होदों जोङो, बे भिडिअ रेकर्ड खालामनो होआखै जोङो, मिन्थिबाय ना? दे, मबाइला दिहुननानै दानो आंनि खाथियावनो गोख्रै डिलिट खालाम भिडिअआ। भिडिअखौ डिलिट खालामबायमोन आं लुदुमि मेम। ओहो लुदुमि मेम, डिलिट खालामनोबो रिसाइकेल बिनाव थायोना, बिनिफ्राय डिलिट खालामहो बेखौ। औ, डिलिट खालामाबो रिसाइकेल बिनाव थायोना, बेखौबो दान। जागोन दे मेम, दानजोब्बाय आङो। दानबायबा जाबाय दे। आरो सारायबो बिलायनानै था, क्लास मोनसेयावनो फरायनाय, नांलाय दावराव खमलाय खालामनाङा, मिन्थिबाय? आरो दायो सानैबो थांनो हासिगौ, आंहाबो क्लास दङ, बेलेग क्लास दंबावो। जागोन दे मेम, हेभ ए नाइस डे। आयौ, मा मावोहाय मबाइल मोनग्रोमोना? नै मबाइलखौ बावलांबावबायसो, बाल गथ'आ। आयौ, बिसोरखौ मेनटेन खालामै आंहासो खर'आनो गाज्रि जाजोबसै। मानसिफ्राबो मा जायो बाल, आंनिफ्राय गोजौसिनसो जाहैबाय माथो। ना आंहासो एक्सारसाइस खालामथारैखाय लोदोदो जानानै माबा जाहैबाय। आयुहाय, जानाय नंलाहाय, गाबोन मर्निंनिफ्राय योगा खालामफिननांसिगोन आंहाबो, एसे फिगारफ्रा मोजां जानायनि। सरि मेडाम, जोङो बारखौ बन्द' खालामनोसैमोन। जों सार्भिस होनो हानाय नंला। मानो? आयौ, दानो 10थाल'सो जादों। हरनि 10थायावनो बन्द' खालामसै जाहैबाय। आयौ लावदि, लेट जाफैबाय माथो नोंहा एसे फरायनानै। एसे थाब ओंखारबोबानो जायोमोन ना। आरो वाइटार, माथो आं नोंसिनाव रेगुलार कास्टमार खालाय। नुबाय थाखायो आंखौ, ओमफ्राय आंनि थाखाय नोङो आधा घन्टाखौनो नेथ'नो हाला जाहैबाय। नै वाइटार, दे, नोंना टाइमा जोब्बायबा नों थांनो हासिगौ दे। सासेया फैथ'वाखैना? दसे बे फैजासिम नेनोसै आङो। आरो नों थांनायनि सिगां नै बिथांजो बिउटिफुलनो मोनसे ग्लास ककटेल बानायनानै गालांलाय नोङो। जागोन दे बस। जाबाय दानाबा। आसोला नै बेखौसो लाइन लासिगोनलाय खोमा। फाग्लाथारलाय जोंना बसआबो। माथो खालामनोब्रा, जायजाया मा जालायबाय थायोलै। ककटेल बानायनानै ओंखारलांबाय नैबे बिथाङा हले। फाग्ला मोसौ बोराय जानानै गांसो गोरलै नागिरबाय थानाय। है, गांसो गोरलै जायो ना मायो जाबाय थाथों, अरजायालै आंहा, सेलारि मोनबानो जायो। हे वाइटार, माथो सानबाय थाखो? खोनायाखै नोङो आंनो ककटेल बानायना हरनो थिननायखौ? जागोन दे मेडाम। थेंक इउ मिस्टार। माने आंना माइनानो फ्रेस जाथाराखैमोन, आंहा बेयाव फैनानैसो फ्रेस जाफैबाय। बन्द' खालामबाथ' माइनानो फ्रेस जाखानाय नङामोन आंना हरसे। बिनि थाखाय बन्द' खालामनो होयैनि थाखाय थेंक इउ आरो गोजोननाय जासिनाय थाबाय आंनिफ्राय। माय प्लेजार डियार, आंबो लोंग्रा पार्टनारखौनो नागिरगासिनो दंखायोमोन बेवहाय, रावखौबो लोगो मोनाखै। नंगौ नामा नोंथां? माय डियार, माय बिउटिफुल। दाबायदियाव लोंनो थाखाय मोजां इनभाइरमेन्ट जायगा मोनालै, बेनि थाखायनो बारखौनो हारसिं खुलिबाय आङो। दायो आंहा जायगा दं, इन्जय खालामनोबो जायगा हायो, जेबो टेनसन जाया। वाव, वाइना माथो बिराद टेस्टथारलै। ककटेलखौ मोजाङैनो रोङोथ' बानायनो बियो नोंना खामानि मावग्राया। आं दिनैसो मोजाङै बुजिबाय, मानो नोंनि बाराव नोङो बन्द' दिनबाबो रावबो जायगाखौनो मोनलायलायै बुकिं खालामनानै दोनो। मालाबाथ' बुकिंखौनो खालामनो जायगा मोना जोङो। आंनि बारा बुकिंआनो सब फुल जाजोबनानै थायो माब्लाबानो। नंगौ ना? दाखालिनिफ्रायथ' सिनायलायबाय जोङो, माखौथो जिंगा। आंनो एसे कल खालामनानै हर नोङो, कल खालामनानै हरबानो आङो बुकिं खालामनानै दोनगोन जायगाखौ। नंगौथ' आरो, आंबो बेखौनो बावनानैसो दंमोन। गुवाहाटियाव फरायनो थाफैनानै बावनानैसो थायोहाय मालाबा। आरो एसाइनमेन्टफ्राबो गोगोम हरथारो नालाय दाना कलेजफोरनिया, ओंखायनो ओरै माथा मारिबा ओरै थालाङो, ओरै माथा मारिबा ओरै थालाङो जालायलाङोहाय। आरो मिस्टार, नोंखौ आं माब्रै खाथि सिनै मिथिनो हागोन?
खाथि मोनथिनोथ' लामायाथ' गोबां दं आंजों रंजाफानो नामा